खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै थागोनखौ दिनै आङो भेरगाव बाजाराव सुनिबार बारायाव फैदों माने भेरगाव बाजाराव भेरगाव जायगायाव सुनिबार बाजाराव मोनसे गिदिर हाथाय जायो बेयावहाय आङो फैनाय जाबाय फिसाज्लाया हस्टेलाव थाबाय नालाय बिनि बिसना बनो थाखाय बेखौ लांनो फैनाय जाबाय दा माने फुङावनो फैनाय जादों माने सानजौबाथाय जोबोद होंगो दोंगो जायो नालाय आरो बोथोराबो जोबोद गरम बेयावखायनो आङो फुंनि समावनो फैनाय जाबाय हाथायखौबो भिडिअ खालामथ' होननानै माने फुं टाइमखाय बांसिन मानसि नुवाखै आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बे बाजारखौ नायलांबाय थादों लोगोफोर जोबजासिम जायफ्रा खाथि खालायावनोखा बिथांमोनाथ' बे बाजारखौ नुखायोनोसै आरो जायफोर आंनि साबस्क्राइबार लोगोफोर बिथांमोना गोजान गोजान जाबाय नालाय बिथांमोना आंनि बे जोंनि भेरगाव बाजारखौ आंनि चेनेलनि गेजेरजों नायलांबाय थादों बेयावहाय जोबोद बायदिसिना नै बोथोरनि माने ना गुरनो थाखाय जेखाइ खबाइबो मोननाय जायो आरोना नै माने बेखौ बाहागो खालामदों बाहागो मोनसेयाव 20 थाखा लायो बियो बेखौ आङो बाहागो मोनसे लानाय जानोसै लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ ओरैबो जि बेफारि जोब माने बायग्राफोरा फैथ'वाखै आरोना सानजौआखै नालाय दासो हनै लाना फैसोदो मा लाबोदों फाननो नै सिनायनाय आंहा लोगो ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर नै बाजारखौ हाथाय बाजारखौ नै बेयावहाय फैसा जिनायखौ होनानै गोदान फैसा मोनलाङो आरोना बेयाव सोलायनानै लांजायो सुनिबार बाजाराव बेबायदिनो आरो ओरैथिंजाय जोबोद माने बर' बिमाफ्रा लकेल न'निनो लाबोनानै फानफैयो बेयावहाय नै फिथाइ सामथाइ मैगं थाइगं नै गासैबो बर'जोब फानग्राफ्रा बायग्रायाबो बर' फानग्राया बर' होननाय बायदिसो जायोलै जोंनि जायगायाव हारसाफ्राथ' बेफोरखौ जाया मालाय दालिल' आलुल' जायो खांला मैगं जाया मालाय बिसोरो आरो जाबाबो जोंनि बायदि जाया बिसोरना जखानिसो मैगं थाइगं फानदो गासैबो बर'जोब फानग्राफोराबो बायग्राफोराबो साफा सानैल' मालाय हारिनि थायो नायलांबाय था लोगोफोर आंनि भिडिअनि गेजेरजों सुनिबार हाथायखौ सुनिबार बाजारखौ नै मालाय बिबैदो फुग्रोनानै फैबायनो बियो फरायसालियाव थांलायलायासिनो जना थाबायनो बिबैदो मैगं फाननायाव थाव बाथावनो नै बिबैया नै बेजोंबो बर'आनो गासिबो बर'जोब मा खालामनोसै आरोना जोंनि बर' बिमाफोरा माने गरसे गरनै मोननो थाखाय न'खराव राहा खालामनो थाखाय न'खर खुंनायाव राहा खालामनो थाखाय माने दखान खालामनो गोनां जायो आरो बेफार खालामनो गोनां जायो मालाय गुबुन हारिनिया हिन्जावखौ न' सिङावनो माने न'खरनि साफा सुफाल' खालामनो थोनो माने जोंनिया आरो न'निबो आरो बाहेरायावबो टेनसन लानो गोनां जायो मा जाबावगोन आरो दे बे जोंनि आमाइ जायो बाजाराव फैदोंमोन थांनोसै ओमफ्राय नै गिदिंलांबाय थानोसै आङो दिन्थिलांबाय थानोसै सुनिबार हाथायखौ बेफारिफोरानो फैजोबाखै आं फुङावनो फैबाय नालाय नै बिथाङाबो बर' मैगं थाइगं फानदो नै बे आंनि फेभारेट बेखौनो लांनो फैदों आं दिनै लाल साहजों बरिया फुङाव लोंनानै जानांगौ बेखौ लाल साह लोंनानै आरो बेखौ जाहोलांबाय थानांगौ जि गोथाव मोनो जाफेराखैबा जानाय नायलाय लोगोफोर बेखौ गुरु मेथाइ होनना बुङो गाइखेरनि ओमफ्राय स्पिडाव लांनोसै आङो ना माने बायदिसिना दामलु दामला खालामना लायो नालाय बेनिखायनो आङो आंनि भइसखौ होनाय जाबाय बाजारनि माबाखौ लायासै साउन्डखौ
नैबेथिंबो बर'आनो बायलु बायला फानलु फानला माने आंखौ भिडिअ खालामनाय नुनानै एकदम मा फानदों दिन्थिदो इखौबो दिन्थिदो बेफोरखौ बेसेबां लायो हनै जोबोद खुसियै फानदो खुसियैनो नै मालाय बेहाबो खांल' खांला बायदि बायला माने फानदों आरोना ओरैनो थास्लाय स्लाय मोजां जादो ने नै बे सासे बर' सेंग्रा 7 बोसोर जाबायनो बिहा बेफार होना जानाया बिराद मोजां आरोना मोजां मोनदों मालाय बेफार खालामनानै मोजां जादो बायथिं गाननाय जोमनायखौ दिन्थिलांसै आरो आंहा बेबो जोंनि जायगानिनो सिनाय मोननाय आंलाय सानदोंमोन रावखौबो सिनाय मोननाय लोगो मोना होननानै फुंनि समाव फैनायखाय दालाय माथो सिनायनाय गोजा दख'ना जोब बिथिं दख'ना ओरैबो ओरैबो बिबार बायदि दख'ना जोब हनै सनिबार बाजाराव माने जोंनि दख'नाखौनो बिराद बेरखांनाय नुयो आरोना समायनायल' नङा समायफ्लेजोबो माने हिन्दी फिल्मनि एक्ट्रेसफोरा गानोब्ला माने बिसोरो मा समायना बे दख'नाखौ गानबा बांसिन समायना नुयो आरोना दख'ना गाननायनि इदिट खालामबा बांसिन समायना नुयो बर'फोरनि दख'नाखौ गानहोबा ओरै नायलांबाय थादो नैबे जाबाय खैराबारिनि दखाननि बेखौ माने जोंनि दखाना खना फारसेथिं जाबाय रावबो नुसना बेरे गिदिंनानै खनाथिंबाबो बायनो फै होननानै आंनि चेनेलाव बुंहरदों आरोना नोंथांमोनहा बायहैबानो जाबाय नै खनाथिं दोङो मालाय बिसोरो जोबनायथिं नैबे दैमाकुसिनि दख'ना दखान दे मोजां जादो नैबे आरो जोंहानि आब' माबा थं दख'ना फालि गुफुर ब्लाउस बेफोरबायदिखौल' फानो आरोना बेयावसो बांसिन नाङो मालाय फिसा फिसाखौसो बांसिन बायो नालाय मानसिफ्रा सिजेनावसो दाम गोसाखौ बायो सिजेन नङाबाबो बे खम दामिफोरखौ बायना लाखायोना ओंखाय खम दामिफोरखौनो फानबायनो थाखाय जोंहा आब'आ आयै अनथाव बाथावनो आंबो उन्दैयाव बेबायदि मोनलै गोदान मोननोबाथाय हाथायानो ओंखारबाय थायोमोन खुसिजोंनो दा आं ओरै दिन्थिनानै थांहोलांबाय थानोसै आरोना बेसे नायनो दखानखौ जेन'बा बायनायबो जाया मानायबो जाया ओरैनोल' नङा होमबा जोंहा बैसागुआवसो गोदान गानो जोंनिया ओमफ्राय बहाबाफोर बेरायनो थांदोंबा मोनसे गानलायबाय ओमफ्राय सोरहाबाफोर हाबानि सिजोन फैबा हाबायाव मोनसे बायलायबाय नै जोंहा बेखौनोसो बियो बाजाराव गिदिंदो नैबे बेफारा फुरा अरुणाचलावबो जेसेबां हाथाय दोङो गाजोबोनो ओमफ्राय जोंनि आसामावबो बर'सो सेंग्राया मोजां मोनदो ने नायनानै बेबायदिनो सोलिनांगौलै माबा मोनसे खालामनानैबाबो सोलिनांगौ आरोना सिखाव जास्लायस्लाय ओमफ्राय ओरै नायलांबाय थादो थांहोलांसै आङो लोगोफोर आंनि लामाखौ लांहोलांबाय थांलांबाय थानोसै मालाय फैसा गोजामखौ होना गोदान लादो थांबाय थानोसै हय आइनै मालाय नै जोंहा गामिनि गेदेरफोर आंनि साबसक्राइबार लोगोफोर लोगो मोनसोदों आङो बाजाराव आरो नैबे दखानाव हाबखायो दे आङो नैबे दखानाव हाबखायो आङो माने हाथायाव फैबाथाय बेयाव खग'नि जालांखायो आरो आंना खग'नि जानायखौलाय मा खिथिबाय थानोसै जाबाय थालासै आरोना बुंबायना ओमफ्राय नैबे बिराद बायदिसिना बिखो बिला बायदिसिना जादोंबा साख्राव जादोंबा गाइब जाखायोनिखौ फोनना लाबानो नंगौसोना नङासो बिरादनो हनै मोला फोनना लालायबाय माबा कास्टमारफोरा पसन जाथोनोसो खामोना नंमारगौसो मिन्थिला दा नै मालाय ओरै फाननो फैदों जोङो ओरै होननानै आंनो फोरमायदों आरोना मोजां जादो दे ओरै थांबाय थानोसै आङो नै मालाय आंखौ नायना मिनिलांसिदो थांहोलांबाय थानोसै लोगोफोर थांहोलांबाय थानोसै बेलाय मा खालामसोदो सेंग्रानो बेलाय गथ'आ आंनि फिसालानि समान माने फिसाला बैसोनि आरोना एकदम आंनि मानसिबो भिडिअखौ गारखायानो नायजोबखायोनो बिराद मोजां मोनोनो आरोना फोरमायना लादों हनै
मबा फुजा होनायनो जमा जमा सेंग्रा जालायफोर एकदम साबस्क्राइबार बुरजा जादोंबाथाय पार्टि जानो लिंहरलायलायदो आरो गथ'आ नाय माला नै जोंनि खैराबारिनि सासे दखानि जरासे हाथाय खालामफैदो आरो माला बिसोरा आंहा थांसै बिसोरा दासो फैदो थांबाय थानोसै लोगोफोर नै आंनि स्कुटिया मालायफोरनिखौ 30 थाखा लायो आंनिखौ फैसाखौ नाङा होनलायलायो होमबाबो 10 थाखा होबोबाय आङो नै आंहा लानानै थांसै आरोना बुरनो केमेरामेनबो गैया असुबिदा जायो केमेरामेन गैयिनि थाखायनो थांबाय थानोसै न'आव मोनफैबाय आरोना बेनिफ्राय नै पियाजि लाबोदोंमोन आङो बेखौनो एकदम सा बाथिसे फुदुंनानै हाजिरा मावग्राफोरजों खामफ्लायाव दामलाय जना लोंसिगोन आरो आङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो कमेन्टआव हर बेनिफ्राय लाइक खालामदो ओमफ्राय जायफ्रा दिनैसो फार्स्ट नायदो बिथांमोना साबस्क्राइब खालामदो मा खालामसै आरोना चेनेल दिहुनना लानानै भिडिअ खालामनो गोनां जायो चेनेल दिहुनना लानानै माने माबा मोनसे होआबाबो जाया नालाय ओंखायनो होनाय जाबाय आरो दे थेंक इउ नायनायनि थाखाय